थांनायफोरनि समावबो फबखानाय गोथैखौ जावखांनानै बे मोनसे स्थिति जाबाय थादों जिहेतु सार नोंथांनि गृह समस्ति बेयाव बे थासारिनि सायाव नोंथाङा मा मन्तब्य होगोन सार? ओरैनो बेवहाय पुलिसनि जिखिनि रिपर्ट बे मथेबा जायखौ सिखाव होननानै गावथारनाय जादों बिथांमोना आर्मस बाहायदोंमोन होननानै रिपर्ट दं खारन पुलिसा इन्जुर्ड जानाय बाथ्रा बेनिखायनो दा जुदि पुलिसा इन्जुर्ड जामारदोंबा निस्सय बिथाङाबो हाथियार दैदोंमोन बिथांजोंबो हाथियार दंमोन आरो पुलिसा हाथियारखौ अरायबो हाथियारजोंनो काउन्टारखौ होयो खिन्थु थेवबो जों जेसेबां हायो सोरखौबा गावथारनायखौ मोजां मोना लुगैया बिथांखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बेब'स्थानि गेजेरजों साजा होनांगौ खिन्थु जिहेतु बे क्रस काउन्टार जालायनाय समाव मालाबा थैबाय दा बिनि सायाव इनकुवारि जागोन आरो जुदि पुलिसा दायनिगिरि होननानै प्रमान जायोबाथ' बे आयेननि बेब'स्था बिथांनि सायावबो जागोन बेनिखायनो बेखौ इनकुवारि खालामगोन निस्सय सरकारनिफ्राय आं आसा खालामदों बिनि जिथु माबा दा सोर गोरोन्थि सोर मोजां सोर थार बेखौ बुंनो थाङा खिन्थु इनकुवारि खालामथों इनकुवारिनि बेब'स्था खालामदों सरकारा दाखालि बावैसो क'क्राझाराव बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सआव फैनायाव चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे बेखौ इनकुवारि खालामनायनि बेब'स्था खालामनाय जागोन जुदि रायजोफ्रा लुगैयोबा रायजोफ्रा जुदि दा बे खालामनायखौ इनकुवारि खालामनाय जागोन अब्ला बेयो सोर दायनिगिरिमा सोरहा भुल बे ओंखारगोन आरो बे मथे दायनिगिरि होनना प्रमान जायोबा पुलिसा बे आयेन मथे बेब'स्था लानाय जागोन बेखौ बिथाङा खोथा होदों आरो बेनिखायनो जों बेखौनो लुगैयो। न'खरनि सुबुंनो मा आसा होगोन सार? न'खरनि सुबुंनो मा आसा होगोन माने जुदि माबाया दायनिगिरि नंमारामोनब्ला पुलिसा जिबायदि बेबायदि नङा होननानै प्रमान माबा जायोबा निस्सय सरकारनिफ्राय बिथांनो क्षतिपुरन निस्सय होगोन खारन आगे पिछे जों नुदों जे मालाबा भुल क्रमे एनकाउन्टार जायोब्ला बिथांनि न'खरनो क्षतिपुरन होनायनि बेब'स्था खालामनाय जायो जों बेखौनो आसा खालामदों जे जाय जोंखौ दायनिगिरि होननानै पुलिसा गावबाय होननानै दा एलिगेसन लाबोबाय थादों बिथाङा थारैनो इन'सेन्टमोन बा दायनि गैमारामोनब्ला बा बिथांनि न'खरनो निस्सय सरकारा कम्पेनसेसन होगोन आरो बेखौ जोंनि साइडनिबो दाबि खालामगोन जुदि दा बिनि सिगाङावनो इनकुवारि जाग्रोथों इनकुवारि जानानै दा माबाखौ सोर दायनिगिरिमोन बेखौ प्रमान जाग्रोथों बिनि उनाव जों जोंनि साइडनिफ्रायबो सरकारखौ नारसिनगोन। बे बिथिङाव सारा मा मन्तब्य होगोन मा बिबुंथि? ओरैनो बेयाव दा जिखिनि जाथायफोर जादों बेयाव हयथ' मोनसे मोननै इन्सिडेन्टआ सिखाव दाखायतनि इन्सिडेन्ट जेरावहाय आर्मस बाहायलायनाय जायाखै खालि खावनायल' जादों बेखौ हयथ' सिखावनि जानांगौ खिन्थु जेराव सिलाइ बाहायलायदों दाखालि बावैसो नैबाय थाव दिपआव माबानाय बेवहाय सोरनिबा इनस्टिगेसनबो थानो हागौ जायफ्रा बिटिसिआव सान्तिखौ लुगैया गोजोन थासारिखौ लुगैया बिटिसि रायजो राजा गोजोन थासारियाव थांना थानानै जौगाथों बेखौ लुगैया बेबायदि मोनसे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स थानांगौ जाय एलिमेन्ट्सआ बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ एनकारेज खालामदों गावस्रा हयथ' बिहाइन्ड दा स्क्रिन थाना सोरखौबा नारसोनहरदों आरो बिथांमोननि बे भुल माबायावनो हयथ' बे घटनाफ्रा जादों होनना जों फोथायो।